खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 5 जानुवारि 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गोथार सान लोगोफोरजों मोजां सम बारहोनो हागोन। बिमा बिफानि साननायखौ जाफुंहोनो हागोन। वृष राशि साननाय लुबैनाया जाफुंगोन। नखराव बायदि रोखोमनि जेंनाफोरा जोबस्रांलांगोन। गोसोखौ गोजोन मोनगोन। मिथुन राशि देहा सावस्रिखौ लोरबां मोनगोन। गोबाव समनि जेंनाया बारा जागोन। थांखिया फेलें जागोन। कर्कट राशि बायदि रोखोमनि जेंनाफोरजों सहायनो गोनां जानो हागौ। गाज्रि जाथाय जागोन। साना जेंनाजों बारलांगोन। सिंह राशि मोजां सान गावनि थांखियाव सहैनो हागोन। गोजान लामा दावबायनो खाबु मोननो हागौ। कन्या राशि दोहोन दौलत सोरजिनानै लानायाव जाफुंसारनो हागोन। रां रुफा आखायाव फैगोन। थांखि लानायाव जाफुंसार जागोन। तुला राशि गोसोआव गिनाय सोमजिगोन। गावनि दायखौ दोनखोमानो नाजागोन। साननाया फैमाल जानो हागौ। वृश्चिक राशि जाब्रबथाय जानो हागौ। गोजान लामा दावबायनायनिफ्राय गोजानाव थानांगोन। दुखु जारलाजों सहायनांगोन। धनु राशि जिउनि सुखुखौ मोनफुंनायाव जाफुंसारनो हागोन। समाजनि मोजां खामानि मावनो हागोन। बयजोंबो गोरोबनानै सोलिनो हागोन। मकर राशि खामानियाव हेंथा फैगोन। बिमा बिफाया जिंगायाव गोग्लैगोन। उसुखुथु जागोन। कुम्भ राशि नखराव गोजोन थासारि फैगोन। जिउनि लोगोरिजों मोजां सम बारहोनो हागोन। गाहाम सान। मीन राशि खैफोदा अनन गिदिंफागोन। रां रुफानि आंखाल नुजाथिनो हागौ। गोरोन्थि मावनायनि थाखाय जेंनायाव गोग्लैगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय।